गोजोन्थों लोगोफोर आंनि गोदान भिडिअजों बयखौबो बरायबाय। दा आङो दंफैयो बेंटलनि मबाइल दखानाव। मबाइल नायदो आङो मा फानो मा मबाइल फाननाय जायो बेवहाय आं नायफैदों। दा नोंथांमोनाबो नायलांनानै लानो हागोन मा मबाइल फानो आरो नोंथांमोननो मबाइल गोनांथि जायोबा नोंथांमोना बे बेंटल बाजारावनो लांफैनो हागोन। दखान दंखायो जोंहा नै मा मबाइल नांगौ गासिबो मबाइलखौ लांफैनो हागोन। बेवहाय गासिबो मोनजोबगोन मबाइलफोरखौहाय मा गोसो जायो मा बायनो मा मबाइलनि गोनांथि जायो नोंथांमोननो गासिबो मोनजोबगोन। जेखिजाया आंनि बे मबाइलनि माबाजों देखायहरबाय आङो भिडिअनि थ्रुयै। जेखिजाया नोंथांमोना नायनानै लादो, सोरनोबा नांगौबा लांफैनो हागोन बेखौनो आं खावलायहरबाय। दा जेखिजाया आं बेवहाय मा मबाइल फाननाय जायो आरो बेसेबां रेटआव फाइनान्सनि माबा बेबस्था दंना गैया बेवहाय फंबाय सासे दङ मबाइल दखान, बेनाव आं सोंनानै लागोन। जेखिजाया नोंथांमोना मबाइलखौ लानो गोसो दङबा बे जोंनि बेंटल दखानावनो लांफैनो हागोन आरो आं दस्रा दखानावबो नायगोन मबाइलखौ मा फानो आरो बेसेबां रेटआव फानो मा मबाइल मोननाय जायो नोंथांमोना आं देखायहरगोन। जेखिजाया सोरनोबा गोनांथि जायोबा बे मबाइल दखानफ्रावनो फैनानै लांफैनो हासिगोन आरोखि। दा बेखौनो आं बुंनानै देखायलांसिगोन लोगोफोर, होमबा भिडिअखौ नायलांदो। फंबाय ओइ मबाइला बेसेबांसिमाव फानो नोंलाय? दङ ना? बेसेबांखौ नांगौ ना? गासिबो मबाइल मोनजोबो दा? आइफनखौल' लाबोनाय जाया ना? लाबोदो उनावहाय नांगोन ना, बायग्रा दङबावो। औ दे होमबा उनावहाय आइफनखौबो मोनगोन होनना बुंदों जोंना फंबाया, उनफ्राव लाबोगोन होननानै बुंदों। दा लाग्राया बारा सेरखम ओंखारथ'वा आइफनखौ, दा बिनि थाखायनो फंबाया लाबोथ'वाखै होननानै बुंदों। जेखिजाया उनफ्राव मोनगोन। दा जेखिनि मबाइल दङ नैबेखौ आं देखायहरबाय नोंथांमोना मबाइलखौ नायनानै लानो हागोन। नैबे मबाइलफोरखौनो मोनजोबगोन। आरो फंबाय फाइनान्सनि बेबस्था दं नामा? ए दङ ना? आदसा मा मबाइला फाइनान्सनि बेबस्था दङ? आदसा दे होमबा फंबाया फोरमायबाय जोंना माने बावहाय फाइनान्सनि बेबस्थाबो दङ। जेखिजाया माबा मबाइल नांगौबा मा मबाइलखौ फसायो नोंथांमोना लांफैनो हागोन, फाइनान्सनि बेबस्था दं होननानै फोरमायबाय फंबाया। दा आङो बिनिफ्राय दस्रा मबाइल दखानावबो थांगोन। जेखिजाया लोगोफोर नोंथांमोना नायलांबानो जाबाय। दा आङो नैबे मोनसे गोदान मबाइल दखानाव सफैबाय। दा नोंथांमोना नायलांनो हागोन मबाइलखौ आरो आं जेखिनि फानग्रा मालिक बेनावबो सोंनानै लागोन मा मबाइल फाननाय जायो आरो फाइनान्स बेबस्था दंना गैया। नैबेनो जोंना दखान मालिका। আচ্ছা ভাইটি ইয়াতে কি মোবাইল বিক্রি করা হয় আপনি? ইয়াতে এন্ড্ৰইড আছে, কিপ্যাড আছে, বাকি এসেসরিজৰ কিবা লাগিলে পাই যাব। হয় আৰু ফাইনান্সৰ ব্যৱস্থা আছে নে নাই ইয়াতে? ফাইনান্সৰ ব্যৱস্থা আমি কৰি আছোঁ, এতিয়ালৈকে অহা নাই। কেইদিনমান পিছত পাই যাব, আপুনি ফাইনান্সো পাই যাব। আচ্ছা ঠিক আছে। दा बुंदों मबाइल मालिका माने बावबो फाइनान्सनि बेबस्था दङ। दा माने किसुमान खामानि बाखि दंबायो, दा बेखौ मावखाङाखै होनना बुंदों। जायखिजाया मावखांबानो फाइनान्सनि बेबस्थायाबो जागोन होनना खोन्थाबाय। दा जायखिजाया आं दस्रा मबाइल दखानाव थांगासिनो दंबायो लोगोफोर, नायलांबानो जाबाय। जोङो मोनसे मबाइल दखानाव मोनफैबावबाय। होमबा नायलांदो माबायदि मबाइल फानो। मबाइल गोदान हेन्डसेट दङ नैबाव, सोरनोबा नांगौ जायोब्ला लांफैनो हागोन। आंनि भिडिअनि थ्रुयै नोंथांमोननो देखायहरबाय। मबाइल দোকানদাররা যেখানে আং সোंगोन मा मोबाइल फानो। ভাইটি ইয়াতে কি মোবাইল বিক্রি করা হয়? এতে রিয়েলমি, ওপো, ভিভো, স্যামসাং, এমআই যিকোনো পাবো মডেল। যিকোনো পাবো। অল মডেল। আৰু ফাইনান্সৰ পাবো, বাজাজ আৰু স্যামসাংৰ বাজাজ পাবো। আচ্ছা আৰু ইন্টারেস্টও জিরো ইন্টারেস্ট হ'ব। আচ্ছা ধন্যবাদ। আৰু ফাইনান্সৰ কিবা ব্যৱস্থা আছে নেকি? ভাইটি আছে না? दा বাজাজ ফাইনান্স পৰাই হ'ব। বাজাজ ফাইনান্স পৰাই না? অল যিকোনো মডেল হ'ব। আচ্ছা লগতে ফ্ৰিজ পাবো, ইনভাৰ্টারও আছে, যিকোনো বস্তু। আচ্ছা स' लोगोफोर होमबा जोंना दखान मालिका फोरमायदों माने फाइनान्सनि बेबस्थाबो दङ। जेखि जाया मबाइलखौनो नांगौबा नोंथांमोना लांफैनो हागोन। फाइनान्सआव नांगौ ना केस
बेयाव लांनो गोसो जायो नोंथांमोननि गोसोसो जायखिजाया आंनि भिडिअनि थ्रुयै नोंथांमोननो देखायहरबाय मबाइला नैबावनो फानजोबो जायखिजाया लांफैनो हागोन आरोखि स' होमबा जों दस्रा दखानाव थांबावनोसै बैयावबो मोनसे मबाइल दखान दंबायो बावबो देखायगोन जायखिजाया नोंथांमोना नायलांजोबबानो जाबाय बेनारा नैबेनो दखाना बेखौ नायनानै लानो हागोन आरो बे दखानाव फैनो हागोन बिनि गाहायावनो नै दखाना आरो नैबाव दखान मोनसे मोनबावलायबाय जोंहा नै मबाइल दखान नैबावहाय जों हाबनानै नायनि मा दामाव फानो मबाइलखौ सोंनि नायलानो हागोन नै दखाना नैबेलाय नै दखान मालिकफ्रा बेलाय जायखिजाया आं बेनाव जेबो सोंथ'ला मबाइलखौ देखायग्रोनोसै नोंथांमोननो माबायदि मबाइल फानो उनाव रायज्लायसिगोन मालिकजों नैबे मबाइला नै नायलांनो हागोन आरो सोरनोबा नांगौबा बे दखानाव सिदा फैना लांफैनो हागोन गासैबो मबाइल मोनजोबगोनदां जायखिजाया आं दखानदारनाव सोंग्रोनि बेलाय दे होमबा जों सोंनोसै मबाइल दखानाव दे बुंहरदो मा मबाइल फानो फाइनान्सआव हरो ना हरा फाइनान्स दंना गैया रायलाय रोङा होनजाना नै फाइनान्सआव दङ दे आं मिथिखाबाय आंबो लांफैखायो फाइनान्सआव बेनावनो दा नोंथांमोना नांगौबा लांफैनो हागोन मबाइलखौ नैबेलाय बावनो दंजोबो मबाइल दखान हनै फाइनान्स बानायगासिनो दंखायो बियो फाइनान्सआव हरो जायखिजाया बिराद दामि मबाइल दं होननानै खोन्थादों बेसेबां दामनि दं मबाइला नैबे नै सोरबा लांफैबा 85 फाइनान्स दं ना औ आरो अफाराव दंबावो डिसकाउन्ट दा 85 निफ्राय डिसकाउन्ट दं आच्छा दे होमबा गोजोनथों होमबासो लोगोफोर नोंथांमोननो आं देखायहरजोबखाबाय नांगौबा लांफैनो हासिगोन दा गगल्सबो फानो मा नांगौ लांफैनो हागोन बिराद साफा मबाइल दङलै होमबा लोगोफोर भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'सिगोन बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनानै आरो आंनि मोनसे खावलायहरनाय जायखिजाया मबाइलखौ नांगौबा बे दखानावनो लांफैनो हागोन बेखौ आं बुंथिहरनाय थाबाय बयनिसिमबो गोजोनथों